এইটো অলপ কিবাটো কম আছে 110 টো Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर नोंथांमोनाथ' thumbnail आरो title आरो एसे भिडिअ क्लिप्स नायनानै मिथिखाबायानो आं माने YouTubeनि फैसाजों गारि लाबाय होनना बुंदोंना नोंथांमोनखौ दा दसे उनाव खिथालांगासिनो आं मानि फैसाजों लादों ओमफ्राय दा नै आङो फुजा होनो थाखाय प्रसाद लाबोदों आरोना बेहाय आपेल बिदिनो थालिर फिथाइ माबा माबि दा गारि गोदाननि नामै दा मोनायाव मन्दिराव प्रसाद बावगोन नालाय ओमफ्राय बेखौ दा आं आलायना दोनथ'नोसै नायदो नोंथांमोना गारिखौ नै 125 बाजाज पालसार आरोना गोजा कालारनि लाबाय नै गोजा गोसोम नायनो हागोन नोंथांमोना नै बिदि आरोना माने माइलेजनि थाखायसो लादों आं बे गारिखौ नै नाम्बार प्लेटबो जाथ'वाखै नालाय गोदानावथ' नाम्बार प्लेट मोनखाया नै बेबायदि आरोना नोंथांमोना बोरै मोनदों गारिखौ माबायदि नुखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहरब्लानो जाबाय बे बाइकखौ आङो लबार आथा रोगानो थाखाय बायनाय जादों आरोना लबार आथा रोगानायाव मोजां नालाय बेनि थाखायनो बे बाइकखौ बायनाय जाबाय एनएसफोरजोंथ' एसे दिगदार जायो नालाय ओमफ्राय गोजान गोजान थांनोबालाय बेलेग उनाव सानबावनोसै नोंथांमोननि सापर्टआथ' अननाय मोनोब्ला ओमफ्राय दा आं बेखौ एनएस बाइकखौ आङो भिडिअ बानायदोंमोन एनएस बाइकखौ फानबाय आरोना एनएस बाइकखौ आङो 75,000 होबाय थादोंमोन आरोना सासे फंबाया खिन्थु जायगानिनो बारा गोजाननि लांफैयाखै जायगानि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो लांफैदों ओमफ्राय 70,000आवनो हरनाय जाबाय आरोना लगे 70,000 मोनबायबो आरो नैबेखौ आङो 70,000 होनानै लानानै फैबाय आरोना ओमफ्राय एसे दायो फाइनान्सआवसो लादों नालाय सुखुबाय थानांगोन आं मान्थलि 3 इयार्सनि लादों आङो 3 इयार्सआव आंना मिनिमाम मासावनो आङो 2500 सुखुबाय थानांगोन आरोना 3 बोसोरसिम 36 मान्थनि थाखाय लादों नालाय हायोना हाया नायनोसै दा नोंथांमोनाथ' कागज पत्रफोरखौ देखायजोबनो हानाय नंलिया नैबेयाव दं आरोना कागज पत्रआव नै बेहाय दंजोबो माने आरसि मोनथ'वाखै दानो मोना सानबेसेजों मोनो मिथिला नाम्बार प्लेट लागायगोन उनाव आङो डिलाराव बारा माबा खालामबाय थानाय जायासै भिडिअ खालामबाय थानाय जायासै ओरैनो बिथांमोननि डिलारखौ प्रम'सन खालामना होनाय जायो नालाय ओंखायनो आं डिलाराव भिडिअ लाबाय थानाय जायासै आरोना लोगोफोर माने डिलाराव लायोब्ला दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै गोबाङा लांफैनो हागौ दा बिथांमोनासो प्रफिट जागोन आंहाथ' प्रफिट जानाय नङाना ओंखायनो आं माने बानायनाय जायासै आरोना आं बुंदों बिसोरखौ भिडिअ बानायनोबा उनाव नोंथांमोना आंखौ पार्सनेलि लिंहरबानो जाबाय आं भिडिअ बानायफैगोन होनना बुंदो आरोना हारसानिसो बर'निबो बानायगौमोन आं बर'नि डिलार मोनबा फ्रियावनो बानायना होगौमोन हारसानिसो नालाय डिलारा ओंखायनो बानायासै आरो आं जायगाखौ खिथाथ'ला दा नोंथांमोननो अबेनिफ्राय लादों दा जोंनि बर'निथ' डिलार बारा गैखायानोसै ओंखायनो आं बानायनाय जायासै आरोना डिलाराव एसेल' बानायबाय तनिष्काया नै उन्दुगासिनो सिखारलायबावा बिदिनो जायो ओमफ्राय आरो फै गारि गोदान नायनोबा तनिष्का फैद' अम नांगौ ने तनिष्का ने फैदो फै नायनोसै फैदो फै मेथाइ लाबोदों केक लाबोदों बेखौ नायनोसै नायदो फरायदो दे फरायदो मा बिलाइ माने एनएस बाइकआव एसे हिन्जाव मानसि गाखोनोबो एसे दिगदार जायोमोन नालाय ओंखायनो लेडिस गार्डबो गैया लेडिस गार्ड बिराद अर्डार होबाय मोनफैया लेडिस गार्डआनो ओंखायनो फाननाय जाबाय आरो ओमफ्राय दा 125खौ लाबाय आङो सोरबा बुंनो हागौ इउटुबार लायानो 125 पालसार लायो नामा मायो नामा होननानै बुंखायो बुंग्राफ्रा खिन्थु आङो माने बेखौ माबानि थाखायसो लादों नालाय बेखौ देखायनो थाखाय लायाखै फाइनान्सआवसो लानाय जादों लोगोफोर फैसा मालिक जायो बे नङा माने जिन्दगियानो माथो आरोना फाइनान्सजोंनो थांबाय थासिगोन बिदिनो केसथ' लानो हाथ'वासै माने दा मासावनो 2500 सुख'नांगोन आरो 2500 थाखा होनानै ओमफ्राय देनांफोर नायनोसै मा गारि लानाय जायो दायो बेखौ लबार आथा रोगानो थाखायसो लादों आं बेखौ लबार हानांगौ नालाय नै ओमफ्राय सालायनायदो दे सालायनायदो वाव माबायदि तनिष्का मोजां वा मालायसो गारि गोदान मोजां ने हा तनिष्का बेयाव साबि दंमोन नायलाय साबि बेयाव साबि गंसे दंबावो नों लानायाव तनिष्काया नै गारि गोदानाव गाखोदों मोजां गोमोलायथारदोंलै तनिष्काया थ' बेनोसै दिनैनि आपडेटआ